गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। उन्दै बैसोआवनो हाबा जानायनि सायाव दाखालि बावै जोंहा बिथां फैलाजे बरगयारिया मोनसे पस्ट होदोंमोन। आं बे पस्टखौ फरायनानै होगोन, बेनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, आङो आंनि भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंबोबाय, गोबां गाज्रि मोनबाय आंखौ। बेनिफ्राय दिनै फैयै फैनानै सरकारा, जोंनि आसाम सरकारा हमनानै लाना थांनाय जों बेखौबो नुबोबाय। मानो होनोब्ला उन्दै बैसोआव हाबा जानानै गाब्रनाय जों गोबां नुदों। गथ' गथाय हिनजाव दोननानै गुबुन जायगायाव थांनाय, बेनिफ्राय गुबुन जायगायाव खामानि मावबाय थानाय समाव सोरनिबा हिनजावा आरो गुबुनजों खारनाय, जों बेफोरबायदिखौ नुनानैनो गोबां बाथ्रा बुंबोबाय आं। बिनिफ्राय दाखालि बावै बिथां फैलाजे बरगयारिया आदाया मोनसे पस्ट होदों, खोनासं मा पस्ट। 22-30 बोसोर बैसोआव हाबा खालामनानै मेन्डेला बायदि जामब्रनानै दाला सेंग्राफोर। मेन्डेलाया सेरेब सावदों, सेरेब बथल सेराव नेनानै माने जि जोमनानै सेरेब बथलखौ नेबाय थादों। 22-23 बोसोर बैसोआव हाबा खालामनानै मेन्डेला बायदि जामब्रनानै दाला सेंग्राफोर। थाबै हाबा जानाय बायदि देरसिन गोरोन्थि जिउआव गैया, जाय गोरोन्थिया मालाबाबो सुद्राय जाया। मामार कथालय बरबाद নহবি बन्दुक हकल। थाबै हाबा जानाय बायदि देरसिन गोरोन्थि जिउआव गैया, जाय गोरोन्थिया माब्लाबाबो सुद्राय जाया। खोथाया सैथो ना? जाय गोरोन्थिखौ जों मालाबाबो सुद्रायनो हाया। दिनै जोङो जोंनि गामि ओनसोलाव, बर' गामि, नंगौना, गोरिब न'खर, मेक्सिमाम उन्दै बैसोआव हाबा जानाय न'खरफोरानो गोरिबफ्रा, खामानि मावना जानाय बिमा बिफाया। बेनिफ्राय फिसाफोराबो बेफोरबायदिनो स्कुलाव मोजां सोलोंथाइ लानो हायाखै, फरायनायाव गोसो होआखै, थाखा फैसा गैया होननानै स्कुलाव थांलाय फैलायल' खालामदों, क्लास 9-10आव ज्राब गारदों, हाबा जादों। सोरबाया मेट्रिक पास खालामदों, हाई सेकेन्डारि पास खालामदों, थाबैनो हाबा जादों, बेनिफ्राय खामानि मावनो स्टार्ट खालामदों। जोंनि बर' समाजनि गेजेराव जों बेफोरबायदि बांसिन गामि ओनसोलाव नुनो मोनो। बेनिफ्राय जोङो ओरैबायदि गामि ओनसोलाव उन्दै बैसोआव हाबा जानानै बिमा बिफाजोंबो गैला, गावबा गाव न' फिसा लुना थाबाय, हाबा जाबाय, हौवा हिनजाव खामानि मावबाय थाबाय, न' फिसा जों बेफोरबायदि नुनो मोनो। बिमा बिफाया मा जादों जेबो उदिस गैया, गावसोर खामायनानै मा जादों माने गावबा गाव, जों बेफोरबायदि नुनो मोनो। बेनिफ्राय माखासेया नंगौ, सोरबायाथ' गाव हिनजाव हाबा खालामबाय, आरामसे हाजिरा खामला मावनानैबो जाबाय दङ ना, जोबोर मोजां। नाथाय माखासेया मा जादों, हाबा जाबाय, गथ' खांबाय, गथ' खांनायनि उनावबो सोरबाया हा हुबो दंमोन, बेसेबां मावना जानो हाला। लास्टाराव मा जाखो, गुबुन जायगायाव खारबाय, हायद्राबाद, बेंगालर, तामिलनाडु, कर्नाटक बायदिसिना खामानि मावहैबाय। बैफोरबायदि मावहैनायखौ नुनानै जों सोलोंनांगौमोन, गामिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना सोलोंनांगौमोन। उमुगा हाबा जानानै उमुगाव थाहैबाय, हाबा जानानै गथ' गथाय गारनानै खामानि मावहैगासिनो दङ, बेखौ सोलोंनांगौमोन। नाथाय माखासे गथ'फोरानो जेबो सोलोङाखै, बैसोरखौ नुनायनि सायावबो हाबा जाबावदो आरो बिसोरबो गुबुन जायगायाव खारदो। आं सानोमोन बै गथ'फोरा सोलोंनांगौमोन, नाथाय सोलोङाखै, बैसोरखौ नुनानै जेबो गियान आरजियाखै, नाथाय हाबा जादेरगासिनो हाबा जानासो खामानि मावदों। हाबा जायै आगोलावनो नोङो गुबुन जायगायाव थांनानै फैसा आरजिनानै लाबोनानै नों जुदि हाबा जाफायोमोन, अब्लानिया मा जागौमोन, दसे समखौ जों धोर्ज हमनो हायामोन नामा? बैसोरखौ नुनानै जों सोलोंनो हायामोन नामा? दिनै हाबा खामै खामै गुबुन जायगायाव थांबाय, बेनिफ्राय जों दिनै ससियेल मिडियानि गेजेराव मा नुनो मोनदों, गोबां हिनजावफोरानो खारनाय। मानो जादों बियो? न' बां मोजां नङा, बिसोरबो देलायनो लुबैयो, नांगौ मथे होनो हायाखै। दिनैनि दिनाव मा, ससियेल मिडियानि जुग, मबाइल दङ, जेबो गैयाब्लाबो मबाइल दङ। मबाइलाव मा दङ, फेसबुक दङ। फेसबुक एकाउन्टखौ सोरबाया खुलिना होदों, रोङाब्लाबो सोरबाया खुलिना होदों, फेसबुक दङ। फेसबुकाव मोनसे फट' एसे मोजां पस्ट होनो गोनांब्लानो हाजार मेसेज फैयो मेसेन्जाराव। जोंनियावबो, आंनियावबो जेब्ला फेसबुक दङमोन, हाजार हरसे टाइम पास खालामनो हायोमोन, फेसबुकाव थानानै बेजो रायलायनानै हरसे टाइम पास खालामनो हायोमोन। पाकिस्तान बर्डाराव जेब्ला थागोन, कर'ना लकडाउन समाव रावबो उन्दुनाय गैयामोन, हरसे डिउटि फाटा मोनामोन, मेसेन्जाराव मेसेज, बेनिबो ओरैनो टाइम पास जायोमोन जोंना। मेसेज, ओरैबायदि मेसेज फैयो, अनलाइन नुबानो मेसेज, फट' मोनसे पस्ट होबानो मेसेज फैयो। मेसेज रायलाय सोरनिबा कन्टेक्ट नाम्बार लानोसै, बेफोरबायदिनो। मेसेन्जारावलाय, फेसबुकावलाय सोरखौलाय सोर सिनायनो, हाबा जाखानाय नामा? रावखौथ' सिनाया।
रायलायनोसै गोसोआ गलिलांनोसै हाबा जाखानाय हिनजावबाबो मा फेसबुकजों खारजोब्बाय बेफोर मा फेसबुकजों जाजोबनाय गासैबो आंथ' सानो फेसबुकखौ माला बेन खालामगोन दा दिनै आंनाव फेसबुक गैया आं गावनो जोबोद मोजां मोनो ना सोरनोबा मेसेज हरनो दङ ना सोरनिबा मेसेज फैयो जेबो गैया ओरैबायदि मोजां फेसबुक गैयालासिनो थानो हायोब्ला दिनै उन्दै उन्दैआव हाबा जाबाय हाबा जानानै हिनजावफोरा फेसबुक दङ गोबां बेफोरबायदिनो खारगासिनो दं गासैबो मेक्सिमाम फेसबुकजों लोगो मोनलायनानै कन्टेक्ट नाम्बार लानानै खारनाय गोजा होननानै आं सानो दिनै जोङो गोबां सोलोंनांगोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना उन्दै बैसोआव हाबा जानायखौ माने एसेब्लाबो गावनो साननानै माने संसार जानाया एसेबां गोरलै नङा आं गावखौनो बुंखायो आङो संसार जानो खमफि हाबनानै दोङो बिखाया थपट थपट मोनो आंना जिबनाव संसार जानायखौ माने सानोब्ला आरोना जोङो उन्दै बैसोआव हाबा जानानै माने गोबां गाब्र'नायखौ जों नुनो मोनो माबायदि गाब्र'यो नोंसोरनो गासैबो मिथिखागौ सोरबाया उन्दै बैसोआव हाबा जाबाय मोनसे समाव थाखा फैसा गोनां जाहैबाय हिनजाव हाबा खालामबाय हिनजावखौ हिनजावजों थानो मोजां मोनला गथ' जाबाय आरो गुबुन हिनजाव नागिरबावबाय बे सासेया दुखु जालायबाय जों बायदिसिना उन्दै बैसोआव हाबा जानायनि उनाव जों बायदिसिना जाथायखौ जों जानाय नुनो मोनो बेनिखायनो जोंनि उन्दै उन्दै गामिफोरनि फंबाय बिनानावमोना गामियाव थानाय गामियाव खामानि मावनानै जानाय फरायनो हायाखै नोंगो मानियो फरायनो गोसो गैया फरायबाबो गोसोआव थाया मानियो फंबायमोन नाथाय हाबा जानानैदि जों खामानि मावगोन हाबा जानानैसो जों हाजिरा मावगोन हाबा जानानै जों खेथि मावगोन बेफोरबायदि नङा हाबा जानायनिफ्राय एसे गोजानाव थाथ'नानै मायबा मोनसे गाव गसंनो हानाय मायबा मोनसे खालामनो हानाय मायबा मोनसे बिजनेस खालामनो हानाय बेफोरबायदि खालामना लानायनि उनावसो हाबा जानाया बयनिख्रुइबो साबसिन नङाबा दा नै जोंहा बिथां फैलाजि आदा बरगयारिया बुंदों थाबै हाबा जानाय बायदि देरसिन गोरोन्थि जिउआव गैया जाय गोरोन्थिया माब्लाबाबो सुद्राय जाया जाय गोरोन्थिया माब्लाबाबो सुद्राय जाया नंगौ बिसोरबो दिनै संसार जानाय हाबा जानाय नंगौ बिथां आदामोननियावबो गोबां फैसा दङ थाखा फैसा दङ कालसाराव गिदिङो बायदिसिना बिथिंनिफ्राय फैसा फैयो थेवब्लाबो संसार जानाया माबायदि बिसोर मिथिगौ संसार जानायाव मा प्रब्लेम फैयो बिसोर मिथिगौ मोनथियाब्ला बेफोरबायदि रावाबो ओंखारनाय नङामोन प्रब्लेम दङ संसार जानायाव हौवा हिनजाव नांलाय खमलाय थाव संख्रि बायदिसिना प्रब्लेम दङ बेनिखायनो दिनै जोबोद मोजां मोजां बाथ्राखौ बेफोरबायदि लिरनानै पस्ट होदों जोबोद मोजां मोनदों आदानि पस्टखौ नुनानै बा आदानि बे पस्टखौ मोननानै आं जोबोद मोजां मोनदों बेनिखायनो फैनो गोनां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोग्रो फरायनायाव गोसो हो खामानि माव बानाङा बानानैलाय मा जानो जों दिनै जा खामानिखौ मावो जों जाबायदि 24 घन्टायाव जों जाबायदि खामानि मावनांगौ बै 24 घन्टायाव जों जाबायदि खामानि मावो ना न'आव थानानै जोङो टेबोलाव जिरायनानै जोङो देलायै साफा खानाय थानाय हनानै देलाय आयना नायै जोङो 24 घन्टायाव 8-9 टेबोलाव जिरायगौमोन ना अब्लाबो जों ओरैबायदि गोरों जागौमोन आं दिनैसो सानो हरा मा साना मा जेबो माबा गैया जोंहा जेबो माबायानो गैया बबे हराव मा टाइम खुनु माबा गैया नों टेबोलाव जिरायनानै फरायनायावथ' मा साफा नंगौ फरायनायाबो खस्थ' गोसोआव लाखिनाया जोबोर खस्थ' नाथाय खायफा फंबाय बिनानावमोननिया मा फरायबानो गोसोआव थायो अब्ला बैफोरबायदि फंबाय बिनानावमोना टेबोलाव जिरायनानै देलायै मायै साया सिङाव जिरायनानै आरामसे फरायबाय था आरामसे फरायबाय था गोरों जायिनि जेबो बाथ्रायानो गैया आं बेफोरबायदिसो सानो दिनैनि दिनाव अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि माव लाइफआव साक्सेस जागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द